लैथो आरो माबाफोर बुंबावगोन आंहा सम गैया न'आव थाबैनो सहैनांगौ थादो आं थांसै रसप्रिया नों मानो एसेबां हांखुर जादों नांगौ जायोब्ला नोंखौ न'सिम दोनना फैगोन ना गिनाङा दानि माखौ गिदों जों दङ ना नाङा आंखौ दोनहैनायनि जेबो गोनांथि गैया थानो थाखाय न' गंसेयानो गैया गसंना थानो थाखाय हा दखरसेयानो गैजाया बिदि सुबुंनि न'खराव मानो थांनो नाङा रावनिबो अननाया जोंनि गोसोखौ गोजोन होनो हानाय नंलिया बिदिया फारसेथिं फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै आर्मि पुलिस लाना जोंनि न' बां थानाय जानाय गासिबो आलाय सिलाय खालामना गालांजोब्बाय आरो नों फारसेथिं रोहो जोंनाय जुजाइनि अराव आरो गारना फैबावदों जिगाब गोरान बा बेसे समायना नोंसोर बिदा फंबाय सानैनि राजखान्थि गेलेनाया थादा लैथो आरो दिनैनिफ्राय आंखौ लोगो हमनो दा लुबैसै